गायदोंसो भिडिअ बानायग्रायाहाय सोरखौ बुंदों हनै फेन टेन नुजाला जोब्बाय होनदों भिडिअ बानायग्रायाबो ओरैबायदि सालु माने मिथिबायना भिडिअआवहाय ओरै जाबाय हनै फेना नुजाबाय जाहैबाय सोरखौ बुंदों भिडिअआवहाय ओरै जाबाय हनै फेना नुजाबाय जाहैबाय सोरखौ बुंदों आं मिथिला फेना नुजाबाय होननानै बुंदों मिथिबायना दा बेनो गाज्रि नुयो अबेबा ट्रेन स्टेशनावहाय अबेयावहाय बा माने अबेबा बाजारावहाय बुलायोब्ला गाज्रि नुयो अनेका भिडिअ बानायदों नङा होमबा ओमफ्रायसो आंबो बानायबाय दायो हामा बेफोरबायदि नङा होमबा मानो होनोबा आङो मैदेरखौ बुंदों आंजों सानसेखालि कन्ट्रभार्सियाव हाबदोंमोन आरो आंखौ सानसे समाव मिनिदोंमोन दा बेफोरबायदि नङा मिथिबायना सासे मानसि बिपदआव गोलैनाय टाइमावहाय सोरबा सासे मानसिनिखौ मिनिनायाहाय माने मानसिनि आखल जानो हाया दा सोरबा निजोराजों जालायदों सोरबा निजोरा बिनानाव ना मा बिनानाव होननायजों जालायदों नङा होमबा दा बिसोरखौ राय बुं खिन्थु बिमानि नाम लानानै बाथ्रा बुङो जे बिमायाबो बिसिना फानग्रा माग्रा होननानै ओरैबायदि माने गाज्रि जेराव बिमा माहारिखौ सनमान होनो सोलोंनांगौ जेराव बियो माने गावनि भिउसनि गावनि आर्निंनि थाखाय बिमा माहारिखौ बदनाम खालामदों नङा होमबा बिमायाबो उमुगना फानग्रानो माग्रानो नै बेफोरबायदि बाथ्रा कमेन्ट मा होनो पस्ट होयो बेफोरबायदि बाथ्रा माने भिडिअआवहाय बुङो दा बेफोर गाज्रि आरोना बेफोरबायदि बुंनो नाङा बिमा माहारिखौ सनमान होनानै जोङो ससियेल मिडियाफ्राव बाथ्रा बुंनो रोंनांगौ दायो सोरबा सासेजों फिसाजोजों जालायदों खिन्थु सोरबा बिमा माहारिखौ बदनाम होदों दा बेफोरबायदि नङा दा गाज्रि नुदों बाजारावहाय बुलायदों खमलायदों माबा मोनसे माबा फेन नुजाबायबो होनलायलांदों फाग्ला बेफोरबायदि नङा ट्रेन स्टेशनावहाय बिदि बुलायदों आरो मारै बुलायजाया जानो जेरावहाय बेलेग मानसिखौ जावनानैनो जुदि बेलेग मानसिखौ बुंनानैनो जुदि कन्ट्रभार्सि खालामनानै भिउस खामायनानै डलार खामायनो सेस्था खालामबाय थायोब्ला बेफोरबायदि बिपदा जाखागोन नोंजोंल' नङा अनेक मानसिजों जागोन आरो आंबो सिगाङाव कन्ट्रभार्सि लाबोयोमोन खिन्थु आं बुजिबाय आं लाबोआ दाना बेफोरबायदि आं सोरखौबा मोनथियालासिनो सोरखौबा डाइरेक्टलि बेफोरबायदि आङो टारगेट खालामनानै बाथ्रा बुङा मानो होनोबा अनेक बिपद जायो बेफोरबायदिनो अनेक मानसिफ्रा टारगेट खालामनानै थायो दा सोरबा बियो निजोरा बिनानावासो टारगेट खालामदों दा नोंखौबा अबे जायगायाव टारगेट खालामनानै दं नङा होमबा दा बेनिखायनो सानै हयै बाथ्राफोरखौ बुंनांगौ लाब गैया आजिखालि सोरखौबा कन्ट्रभार्सि खालामनानै भिउस खामायनानै फैसा लानो माने बेकार मिथिबाय बे डलार थाइसे थाइनै 1000-2000 डलारनि थाखाय नङा होमबा बेफोरबायदि माने ट्रेन स्टेशनाव दावराव बाजाराव दावराव लाब गैया मैदेर मिथिबायना बुजि एसे दाबो टाइम दङ बै समाव आंखौ मिनिदोंमोन आङो मिनि गाव गावबागावनो फैयो बिपदाहाय नङा होमबा बिपदा गाव गावबागावनो फैयो जेरावहाय आंनाव सानसे समाव बिपद फैनाय समावहाय नोंसोर मिनिदोंमोन नङा होमबा आंखौ जिबायदि बाथ्रा बुंदोंमोन नङा होमबा दा बेखायनो आङो होनगोन रमायना मा बेखौबो होनगोन आङो मोजाङै सावरायनानै मोजाङै सल्भ खालामनानै ला बेफोरबायदि बाजार बेफोरबायदि मा होनो बेफोरबायदियावहाय माने बुलायनानै सोरखौबा बोगथिंनानैबो नङा होमबा गाव गावबागावनि माने मान सनमानासो थांनाय जायो लाब गैया बेकार दा बेनिखायनो आं बुंदों जोबनायावहाय रायजो राजा नोंथांमोन जे बिथांमोन जिबायदि खमलायनाय नङा होमबा ससियेल मिडियायाव लाबबाय थानानैबो लाब गैया बेकार ओरैनो माने सायलागाम होननानै बुङो आरो बेफोरखौ दा आंनिफ्राय बेखौनो बुंगोन जानाङा मोजाङै था मोजाङै मावदां जा जुदि शिलंआव मावदोंब्ला शिलंआव मावनानै जा जोंबो मावनानै जायो नोंसोरबो मावनानै जा खिन्थु सोरनिबा माने बाय'डाटा मोनालासिनो बा सोरखौबा नोङो जानला मोनला ट्रल खालामबाय थानाया नङा होमबा नंनायनि नङैनि सोरखौबा रेन्डि सोरखौबा बैथालि सोरखौबा बिमा माहारिखौ सोरखौबा माने उमुगनि बिमाया फानग्रानो माग्रानो बेफोर बुहुत गाज्रि माने बिमा माहारिखौ सनमान होनानै नङा होमबा भिडिअ बानाय नङा होमबा आं बेखौसो बुंदों आरो मिथिबायना मानो होननानै बुङोब्ला दाख्लै बावै आरो मिथिबायना साननै सिगाङाव आं जेब्ला लाइभ फैदोंमोन फेसबुकाव अब्लाथाय आंना सासे फंबाया सोंहरदों आरो दै मैदेरमोननि बुलायनायनि सायाव मा बुङो होननानै बेनिफ्राय आं बै